बयबो गावबागाव मोनसे साननाय हानायनि मोनथाय दङ आरो बे हिसाबै बयनिबो साननाया एखे नङा बिथाङा हयतो बबेखौबा दिगखौ नायदों आरो बे दिगाव नुदों बिथाङा जे आं माखासे बेलायाव हयतो फोथाय खेबस' खालामनाय बायदि जादों आरो बेखौ नुनानै बिथाङा बे मथे हयतो बे खन्थाइखौ लिरदों। फोथाय खेबस'नि गुबुन मोनसे मुं बिस्वजित। 2,000 लाइमोनफोरनि गेजेराव नोंनि देरदोखोन बोदोर बैसोआव फरायसा आफादा नोंनो उखुम होबाय। आफादनि अलखद समाव नों बिखुं दिन्थिबाय। दाहाल थुंग्रि सिबना दावहा नांनायनि समाव फोमोनखानाय दुब्लियाव नांगोल एवहैबाय। आंगोफोरखौ रोनाव रोनाव रसा फोनांना नों जुथे दुंब्रुद ओंखाम गोरलै जाहैबाय। नांगोलनि मुथिया जामलांनाय लोगो लोगो स्रोद स्रोद बिलो बुदां नागिरखोमाहैबाय। फामे बिबारनि आन्दोआव थाखोमा थाखोमा ना खांख्राइ गांजेमा आरो सिंखावरि सिग्रोमहैबाय। नांगोल आरो ट्रेक्टरनि हाल एवनाय गेजेर गेजेर फामे बिबार दिन्थिना बरायबायदों अनजालिफोर। खोमसिनि आन्दोआव मदिरानि फियालायाव खुदै गहाबलायनाय नोजोर राज उलाफादाव। सानसे बेलासे गसंनांगोन समनि बिजिरसालियाव। 2,000 फोथाय खेबस'नि निष्ठुर फाखनाव रोखा रोखा लिरनाय थागोन हारिनि जारिमिनाव फोथाय खेबस'नि गुबुन मोनसे मुं बिस्वजित। जियानो जायाथों गावबा गावनि जिथु मावनांगौ हाबा बेवहाय मानसिया जेब्लायबो मुखुब थानांगौ। बेखौ लानानै सोर मा बुंदों बेखौ जोङो बाराद्राय नायबाय थानो नाङा खामानि मावनायनि बेलायाव। आंहाबो ओंखायनो बे बेलायाव जेबो गैया, गाज्रि मोननायबो गैया, दुखु मोननायबो गैया। बे जाबाय साफा साफा मानसिनि सानस्रि। गतिके बिनि सानस्रियाव आं हयतो सानफ्रामबो गाज्रियैनो माने नुजाबाय थादों। ओंखायनो बिनि साननायाबा मा, बिनि लुबैनायाबा मा, हयतो दिनै आं जेखौ मावदों आं बेखौनो बुंदों जे बर' रावखौ आं दिनै आसाम बिधान सभायाव गायसनदों। हयतो बेखौ बिथाङा मानोबा मोजां मोनाखै। थिग बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दानाय समाव आङो चिफ मिनिस्टार आरो माबाखौ आंनि पार्टिखौ नागारनानैब्लाबो बे समाव हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ नारसिननानै अर्डिनेन्स खालामहोदोंमोन। खारन सरकारा जोब्बायमोन, जे काउन्सिला जानाय नंलामोन आरो बेखायनो गभर्नरनि दारै अर्डिनेन्स खालामनानै दोनथ'नाय जादोंमोन। हयतो बेखौ बिथाङा मोजां मोनाखै, मावजानो बादोंमोन। बेबायदि गोबां बर' गोरोबथानि उनाव बर' गोरोबथाखौ मावफुंनायनि माखासे खामानि मावदों। हयतो बिथाङा बेखौ लुबैयामोन आरो हयतो बिथाङा मोनसे आन्दोआव माबा मोनसे हास्थायनाय लुबैनाय दंमोन सोरजोंबा थानानै सोरजोंबा मानानै। गतिके दुखुआव बेबायदि लिरनाया स्वाभाबिक आरो बयनिबो दुखुआ एखे नङा, बयनिबो साननाया एखे नङा आरो जोंबो साननो नाङा जे जों साननाय जों मावनायानो गासिबो बयनिबो थाखाय बाख्नायथाव मोजां मोनजाथाव होननानै जोंबो साननो नाङा आरो आंबो बिदिनो साना आरो।